Halo, खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आङो दा भुटाननि सिङाव हाबबाय। गेलेफु दा थांगोन थिंथिबि। गेलेफुनिफ्राय थिंथिबिसिम 3 आवार्सआनो लागोन जाहैदों। 100 किल'मिटारनि एसे खम जायो। दाथ' आजिखालि बिसोरो गेलेफुनिफ्राय सिङाव सोला, गोदोबा एसे सिंसिम सोयोमोन। दा नोंथांमोनहा जुदि भुटानाव बेरायनो लुगैदोंबा, हट स्प्रिंफ्राव दुगैनो लुगैदोंबा आरो गेलेफुनि गोथौ सिङाव बिदिनो गोबांथार वाटारफल बायदिसिना टुरिस्ट स्पटफोर दङ। नोंथांमोनहा फैनो हागोन, नाथाय हारसिङै फैनो हाया। आजिखालि माने टुर अपारेटरनि दारैसो फैनो हायो। टुर अपारेटरफोरखौ माने कन्टेक्ट खालामनांगौ, पेकेज लानांगौ, गाइड कम्पालसारि। माने टुर अपारेटरफोरखौ कन्टेक्ट खालामनानै बिसोरो सेस आरेन्ज खालामना होजोबगोन आरो। जेन'ब्ला साननैनि ना सानथामनि ना सानब्रैनि आलदा आलदा पेकेजेसफोर दङ। नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामबानो जाबाय। गेलेफुनि राफेल टुर होननाय। आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन स्क्रिनावबो आरो डिसक्रिपसनावबो। नै जोंना राइडार्सफ्रा, भुटाननि राइडार, बिसोरबो फेस्टिभेलाव थांनो नागिरदों थिंथिबि। दा लोगो मोनलायहैजोबसिगोन। माने फेस्टिभेल जागासिनो दङ थिंथिबि होननायाव। सानथामनि फेस्टिभेल मैयानिफ्राय स्टार्ट जादोंमोन। 13निफ्राय 15सिम, गाबोनसिम। दिनैहाय 14 नभेम्बर जाबाय। दा नोंथांमोनहा नुनो हाबाय नै भुटाननि सिंनि नुथायफोरखौ माबायदि। लामायाथ' फिसा, नाथाय साफा ना, डिसिप्लिन, स्टेन्डार्डआव थायो बिसोरो। माने गारला गारलि खालामा, लेथ्रा खालामा। जोंनि बर' हारिफ्रा माला सोलोंबावगोन बेफोरबायदिखौ, माला सिभिलाइज जाबावगोन। भुटाना माने गलाम, हादरासो गलाम सरकारा, नाथाय इन्डिभिजुवेलि बिसोर गलाम नङा। बिसोरनि न' बांफोरखौ नुदो, जोंनिफ्राय गोबां साबसिन। जोंनि बर'फोरनि न'आथ' दासिमबो बायला जिला, एकदम इन्जुर गब्लं गब्लां बेफोरबायदि। दा जोङो सोलोंनांगोन साफायै थानो, आरो जोङो माने इन्डिपेन्डेन्ट जानो सोलोंनांसिगौ, स्किल ट्रेनिं लानांसिगौ। मानो होनबा जोंनि बर'फोरनाव गोबांथार मानसिया स्किल गैया। बेनि थाखायनो जोङो माने जेबो मावनो रोङा। गुबुन हारिफ्रासो फैनानै बिदिनो खामाय लांजोबो। बेनि थाखायनो माने स्किल ट्रेनिङा बिराद इम्परटेन्ट। जोंनि थाखाय स्किल ट्रेनिं लानांगौ। जोङो दा सिङाव थांगासिनो दं। नोंथांमोनहा नुगासिनो ना माबायदि, नुवाखै? बिराद माने स्रां स्रां साफानो। दा प्लेनसो, हाजोआव गाखोथ'वाखै। एसे दावखोबावनानै हाजोआव गाखोसिगोन आरो गोजांनायाबो स्टार्ट जासिगोन। दा बाहाय बांद्राय गोजाङा, मानो होनबा बेयो प्लेन एरिया, जोंनि आसाम बायदिसो नालाय। अब्ला नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर बे गेलेफु साइडआव फैनानै हट स्प्रिंआव दुगैनो एबा वाटारफल, बिदिनो गोबांथार टुरिस्ट जायगायाव फैनो लुगैदोंबा, नोंथांमोनहा बे राफेल टुरखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा नुनानै माबायदि मोनखो? नै लामाफ्रा ओरैबायदि साफा दा। आरो जों नै बे टयटानि गारि बाहाय गाखोदों। जोङो दा सानै, साबा, 6 जन, जोङो 6 जन। जोङो फेस्टिभेलाव थांगासिनो दं। जोङो हरनै थाहैगोन बे थिंथिबि होननाय जायगायावहाय। हायोबा आङो बर'निबो भिडिअ बानायनानै देखायनो नाजागोन नोंथांमोननो। नाथाय बिराद डिस्ट्राक्सन जायोना, माने मोननै चेनेलाव मोननै लेंगुवेजनि भिडिअ बानायोबा। नोंथांमोनहा बे आंनि आलफ्रेड चेनेलाव थांनानै नायहैबाय थानो हागोन आंनि भिडिअसफोरखौ। अब्ला आङो भिडिअखौ बायनो दोनथ'नोसै, उनावहाय एसे देखायनो नाजाबावगोन। दा नोंथांमोनहा गेलेफु सिंनि नुथायखौ नुनो हाबाय। मोनसे दालां दंमोन, ब्रिज, बिसिम आङो देखायनो नाजागोन। आंथ' फैफेराखै बिसिम। दा नायनोसै, जुदि बै दालांखौ नुयोबाबो माने देखायगोन आरो आङो।
नै माबा मोनसे जंसनथ' नङा बिफांसो नै बिफां स्टुपा दङ अब्ला आङो भिडिअखौ बाहायनो दोनथ'बाय दे